बे समाव दं आङो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार नोगोरनि मोनसे ग्रीन फिल्डआव जाय फिल्डआव जाय फोथाराव मोनसे समायना मोनसे हाबाफारि जे हाबाफारिया मुलुग मोजांनि थाखाय मुलुग गोजोननि थाखाय अनलायनाय गावजों गाव गोरोबलायनायनि थांखिनि मिजिंजों बिथांमोना मोनसे महा अखन्द जैग बिथांमोना फुंनि 5 रिंगानिफ्रायनो प्रज्वलन खालामनानै दिनै दा बे समाव प्रसाद मेवा प्रसाद होनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो जि हाबाफारियाव मुलुग मोजांनि थाखाय मोनसे आरज गाबनाय हाबाफारि जाय हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना नायोब्ला नुगोन खोब मोनसे आब्रुथिखौ नोजोर बोनानै बिथांमोना मोनसे मोजां मोनसे नेमखान्थिनि गेजेरजों बिथांमोना जैग'नि गेजेरजों मोनसे मोजां समायना हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना जैग' होनाय खान्थिखौ नुदों बे थांखिया जाहैबाय मुलुग आरो गावजों गाव अनलायनाय मुलुग गोजोननि थाखाय बिथांमोना बोर बान्सा बिनाय जायनि गेजेरजों जैग' खान्थिनि नेमखान्थिनि गेजेरजों बिथांमोना मोनसे बोर बान्सा बिनाय आं बे समाव मिथिनानै लानो नाजागोन जिहेतु नैबेयाव फैनाय बाहागो लाफैनाय गासै ब्रह्म भक्त बिथांमोननिफ्राय आं मिथिनानै लानो नाजागोन जे दिनैनि बे जैग'नि खान्थिनि गेजेरजों बिथांमोना मा हास्थायदों बे जैग'नि महाजैग'नि गेजेरजों मा बिथांमोना मोननो हास्थायदों महाजैग'नि गेजेरजों मा मुलाम्फा जागोन आं बिनि सायाव मिथिनानै लानो नाजायो नैबे क'क्राझार जिल्लायाव बाहागो लाफैदों नोंथाङा बबेनिफ्राय बाहागो लाफैदों आङो राङापारानि बेयाव बाहागो लाफैनानै माबायदि मोनदों नोंथाङा बेयाव बाहागो लाफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों माबायदि आसा खालामदों मोजाङै मोजां जाफुंलांथों होननानै आसा खालामो गोजोननाय थाबाय बिथांनिसिम आं सासे बाबानिफ्राय मिथिनानै लानो नाजाबावगोन जे आं बे बाबानिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन जे जिहेतु दिनै मुलुग गोजोननि थाखाय मोनसे जैग' महाजैग' खुंदों बिनि सायाव बाबाया माबायदि मा फोरमायगोन आंनिफ्रायथ' बेखौ बुंनो लुबैदों मानो होनबा बे महाजैग'आ मुलुग गोजोननि थाखाय होदोङो बे जोबोद मोजां जादों जोंनि गोसोआव खुसि जादों माबायदि आसा बायदि आसायाथ' बिनि फिथाइखौ बुंस'नो हाया बे परब्रह्मनि इस्सा बेजों जोङो आसा खालामो मुलुगा गोजोन थानो हागोन आरो सुखि थानो हागोन बेखौ जोङो आसा खालामनानै दिनैनि बे महाजैग'खौ खालामनायनि बेबस्थाखौ नुनो मोनदों आरो जागासिनोबो दङ गोजोननाय थाबाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय जिहेतु मोनसे परिस्थिति जि मोनसे नुथाय नुथाया जाबाय होंगो दोंगो मुलुग मोजां बा मुलुग गोजोननि थाखाय बिथांमोना ब्रह्म धोरोम मोनसे जैग' खान्थिनि गेजेरजों मोनसे गोजोन अनलायनाय मोनसे समाज गोग्गो दानायनि हास्थायनायनि मिजिंजों नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नैबे क'क्राझार ग्रीन फिल्डआव बिथांमोना मोनसे मेहेरगोनां मोनसे हाबाफारि लादों जे हाबाफारिया मुलुग मोजांनि थाखाय बिथांमोना जैग'नि गेजेरजों बिथांमोना मोनसे मुलुग गोजोननि थाखाय बोर बान्सा बिनाय नोंथांमोना नुयोब्ला नुगोन मोनसे मोजां मोनसे समायना मोनसे नुथायनि गेजेरजों जिहेतु मोनसे गासै 25 जैग' मण्डपनि गेजेरजों बिथांमोना मोनसे खनसेयैनो लान्थ्रियै जिहेतु मोनसे जैग' होनाय मोनसे नुथाय खोब मोनसे समायना खोब मोनसे मेहेरगोनां मोनसे आब्रुथियै बिथांमोना जैग' होनाय नुथाय बे समाव आङो गासैबो नुथायफोरखौ दिन्थिनो नाजागोन जिहेतु मोनसे महाजैग'नि गेजेरजों मोनसे मुलुग गोजोननि थाखाय बोर बान्सा बिनाय मोनसे हाबाफारि जाय हाबाफारिया ब्रह्म धोरोमनि मोनसे जारिमिनारि मोनसे हाबाफारि जानो थांगासिनो जि समाव गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ मोनसे 7 दिन 7 हर मोनसे गिबि खेबै मोनसे जैग' खान्थिनि गेजेरजों बिथाङा जैग'खौ होदोंमोन आरो नैथि खेबाव दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार नोगोरनि नैबे ग्रीन फिल्डनि गेजेराव मोनसे मोजां समायना मोनसे आब्रुथि गोनां हाबाफारिनि गेजेरजों जिहेतु मोनसे महा अखन्द जैग' बिथांमोना प्रज्वलन खालामनायखौ नुनो मोनदों बे समाव आं गासैबो नुथायफोरखौ सोरगिदिं नुथायफोरखौ आं दिन्थिनो नाजागोन
आं बे समाव मिथिनानै लानो नाजागोन जिहेतु नैबेयाव फैनाय बाहागो लाफैनाय गासै ब्रह्म भक्त बिथांमोननिफ्राय आं मिथिनानै लानो नाजागोन जे दिनैनि बे जैग'नि खान्थिनि गेजेरजों बिथांमोना मा हास्थायदों बे जैग'नि महाजैग'नि गेजेरजों मा बिथांमोना मोननो हास्थायदों महाजैग'नि गेजेरजों मा मुलाम्फा जागोन आं बिनि सायाव मिथिनानै लानो नाजागोन गोजोननि थाखाय नैबे ब्रह्म धर्म कोअर्डिनेशननि बानजायनायाव जिहेतु मोनसे महाजैग' लादों बिनि थांखिया मा जागोन नोंथांमोननि बेनि थांखिया जोंनि गथाय जगत मंगल सारि आथमबुरि जिबनिनो मंगल कारनि आरो गथाय जिब जिबिनो मंगल जगत मंगलनि ओंथियानो बेनो आरो गासैनो जोंनि बे महाजग जे भागो लाफायदो आं बेखौनो खोब मोजां मोनदो बयबो मोनसे शान्तिखौ नायग्रो जों माने जों बेयाव बयबो शान्तिखौ नायग्रोनो बेयाव बयबो जोंनि मानब जातिया माने बेयाव फैदो जों शान्तिखौ नागिरना बेनिखायनो जोंनि महाजगआ जाबाय बिश्व शान्ति बिश्वआ जितिया शान्ति जागोन जोंबो शान्ति जागोन जों शान्ति जाब्ला बिश्वआबो शान्ति जागोन আপনার ইয়াত মহাযজ্ঞ পাতার উদ্দেশ্য কি হয় এই মহান যজ্ঞত বিশ্ব শান্তির বাবে এই মহান যজ্ঞত আহি পেলাই নিজকে ধন্য মানিছোঁ সৌভাগ্য মানিছোঁ আৰু ৰাইজৰ উপায় মংগল দূৰ কৰি ৰাইজৰ মংগল কৰে যাতে কৰিব বুলি আশা ৰাখিছোঁ ভগৱানৰ ওচৰত কামনা কৰিছোঁ সকলোৰে মংগল হওক ৰাইজৰ মংগল হওক জগতৰ মংগল হওক ধন্যবাদ মই চিলাপথাৰ ধেমাজি ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা আহিছোঁ আপোনাৰ ইয়াত আহি চিলাপথাৰ ফুলবাৰী মোৰ গাঁৱটো তাৰ পৰা আহিছোঁ আপোনাৰ অনুভৱটো কি ইয়াত আহি মোৰ অতি আনন্দ লাগিছে ভাল লাগিছে আহিব পাইছোঁ যে সেইটো মই বহুত নিজকে ধন্য মানিছোঁ তাৰপিছতো এই মহান প্ৰতিষ্ঠা কুণ্ডৰ যজ্ঞ মই নিজে প্ৰথমবাৰ দৃশ্য হৈছোঁ আগতে মই আৰু কেতিয়াও দেখা নাছিলোঁ এতিয়া প্ৰথমবাৰ দেখিছোঁ আৰু আশা ৰাখিছোঁ ভগৱানে সকলোৰে মনোকামনা পূৰ্ণ কৰিব মোৰ লগতে নিজৰো কৰিব আপোনালোকৰো কৰিব ধন্যবাদ बिनि थांखिया मा थांखिया जाहैबाय जोंनि ब्रह्म धर्म कोअर्डिनेशन कमिटिनि बानजायनायाव बिटिआर सरकारनि आबुं हेफाजाबनि गेजेरजों जोङो दिनै मोनसे जारिमिनारि बयनिख्रुइबो देरसिन आरो साबसिनै दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसद आरो स्वरूप स्थिति प्रसार संसद सा सानजा जे जोङो मोनसे समाव गावस्रानानै दङमोन दा दिनै जोंहा नैबे मन्चनि गेजेरजों खौसे जानो थाखाय जों बिराद गिदिर मोनसे खाबुखौ मोननो हादों बिनि थाखाय जों दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि जानानै गिबियावनो कोअर्डिनेशन कमिटिजों लोगोसे जोंनि बिटिआर सरकार बिथांमोननिसिम जों साबायखर बावो जाय दिनै बे गिदिरथार मन्चखौ जोंनो होनायनि थाखाय जोङो बिनि थाखाय साबायखर बावो बिथांमोनखौ दा बिथांमोननि अननायजोंनो जोङो दिनै बे मोनसे 25था महा अखण्ड यज्ञ जे बिराद गिदिर बे मोनसे जोंनि थाखाय जोबोद जारिमिनारि दा जोङो नैबे महा अखण्ड यज्ञ खुंनायनि गेजेरजोंनो जोङो खौसेथिया निश्चय फैगोन जोङो जोबोद खौसेथि जानायनि जों सिगनेलखौ जों मोननो हाबाय जोङो खौसे जायोब्ला जोङो बुहुमाव मोजां खामानि मावनो मोनगोन जोंहा नखरारि समाजारि हादोरारि फोसाबनांगौ धोरोमनि बिजोंखौ धोरोमखौनो जों बिजों लानानै जोबोद आब्रुथिनि गेजेरजों जोंहा नखर फोसाबनाय एबा समाजारि फोसाबनायनि बाथ्रा फैबाय जोङो नैबे बिराद मोनसे समाव जोङो फुंनि ब्रह्म मुहुर्तआव जोङो दिनैनि बे अखण्ड महायज्ञखौ जोङो खेबसेयैनो 24 थाखौ जोङो अग्नि प्रज्वलन खालामबाय 25थानि गेजेराव जों मोनसेखौ जिहेतु जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा दिनै बेयाव बाहागो लानानै बिथाङा बे यज्ञनि गेजेरजों यज्ञखौ बिथाङा होनो फैगोन बे यज्ञखौ बिथाङा होनो फैनायनि थाखाय जोङो बिथांनि थाखाय मोनसे यज्ञखौ दोननाय जाबाय VIP यज्ञखौ दा जोङो जेब्ला बिथाङा सफैयो बिथां फैनायनि उनावसो जोङो नैबे VIPनि यज्ञखौ जों आरम्भ खालामगोन बिथांजों लोगोसे जोङो साथामसो सायख'जानाय जोंनि गाहाय दैदेनगिरि आफामोना बे यज्ञखौ दैदेनगोन बिनि थाखाय जोङो बे यज्ञखौ सायख'नानै दोननाय जाबाय दा दिनै बे बाखि 24 थाखौ जोङो बे फुंनि ब्रह्म मुहुर्तआव अग्नि प्रज्वलन खालामनानै जों मोनसे परिबेसनि गेजेरजों दा जोङो प्रसाद दाना सोलिगासिनो दङ
आरो नैबे प्रसाद बेयावदि जोङो 20 कुइन्टेलसो जों फिथाइ सामथाइ जगार खालामनो हादों बिदिनो 500 लिटारसो जों घि ओमफ्राय बिदिनो सुरु प्रसाद 10 कुइन्टेलसो दङ मेवा जातीय प्रसाद ड्राई फ्रुट्स बेयो 2 कुइन्टेलसो दङ आरो गुबुन गुबुन बिदिनो मुवा बेसाद गोबां सामग्रिखौ लानानै जों बाव मोजां मोजां मुवा बेसादनि गेजेरजों जगखौ होदों दा बे जग होनायनि जे बाताबरन बे क'क्राझार ओनसोलाव हयथ' मास मोनसेसो बे सोदांजानाय बाताबरना जोबोद मोजां मोनसे बिहोमा खोख्लैगोन आरो बे जायगायानो मोदोमफ्रुगोन आरो बेजों जोङो आथुमब्रै जिउ जिबिया जोङो मोनसे मोजां साननो हानाय गियान सक्तिखौ जोङो बे जगनि गेजेरजों जों मोननो हागोन आरो गासै जोंनि साननाय हनाय जों जे मावनो लानाय बेफोर थांखिफोरा नैबे महाजगनि गेजेरजों जाफुंसारगोन जों बेखौ मिजिंथिदों मानोना बेफोर जारिमिनावनो दंखायो गोदोनिफ्रायनो महा गिदिर गिदिर हाबाफारिफोरखौ ऋषिमुनिफ्रा महाजगनि गेजेरजों बा अखन्त जगनि गेजेरजों मावफुंबोनाय जारिमिनखौ जों दिनै नायोबानो नुयो थिग बेबो दिनै क'क्राझार गुबै सहरनि जे गुबै सहराव थानाय जे ग्रीन फिल्ड बे फिल्डआव जोङो बे महाअखन्त जगखौ मावफुंनो मोननाया जोंनि थाखाय साफ्रोम ब्रह्म धोरोम सिबियारि बा गुबुन गुबुन धोरोम सिबियारिफोरनि थाखायबो बिराद गिदिर मोनसे खाफाल गोनां होननानै जों साननो हायो। ब्रह्म ज्योतिषरूपाय नमो नमः ओम दिनैनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दिनै महायज्ञ सान्ति उपलक्षे जों बयबो दिनै फैनानै जों जेनेबा गासिनिबो थाखाय सान्ति जाहाथे जाथों आरो जों न'खरनि जाहाथे मोजांनि थाखायबो जों गोसोआव साननानै जों बेखौ फैदों दिनै गोजाननिफ्राय जेनेबा बयबो जेनेबा खौसेथियै बयबो जेनेबा जोंनि बे ब्रह्म धर्म कालिचरन गुरुदेवनि बे महायज्ञखौ जेनेबा बयबो गोजोनै सान्तियैनो फालिलाङो बा सासनखौ लालाङो बिनि थाखाय जों गासिबो बयबो सान्तियैनो थाथों गोजोन खुसियै बिदिनो गासिबो गोजोननाय थाथों। बाहागो लाफैदों जे मुलुग गोजोननि थाखाय बेयाव मा बुंगोन? आं इसोरनि मुंखौ लाग्रोनोसै पुर्ण ब्रह्म ज्योतिषरूपाय नमो नमः आं बेखौनो बुंलांनो सानो जोंनि मोजाङानो इसोरनि मोजां जों इसोरनि मोजां खामानि मावबानो मुलुगनि मोजां जों जेब्लाबो मोजांखौ सानो मोजां जालांनो सानो बेखौनो आं हास्थायो दिनै आं बे क'क्राझाराव फैनानै जोबोर गोसोखौ मोजां मोनदों खुसि मोनदों दिनैनि बे अखन्त जयगखौ होनो मोननानै आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों आरो जाहाथे लोब लोब रायजोफोरा भक्तफोरा बाहागो लाफैदों माबायदि नुदों? जोबोद मोजां समायदों आरो गाननाय जोमनाय जोंनि बे ड्रेसखौबो आं जोबोद मोजां मोनो दा जोंनि बे ड्रेसानो सान्ति जोंनि बे गुफुर ड्रेसानो सान्ति बयबो आरो जाहाथे सोरबाफोर बेलेग कालार गानबोदोंब्ला उननि खेबाव जाहाथे जोंनि बे गुफुर ड्रेसखौ गानो सेस्था खालामो आं बेखौनो बुङो जाहाथे बयबो आइ बाबामोनहा बयबो बिदिनो नुजाथि फैनो हायो नुजाथि फैयो जाहाथे जगर मंगलनि थाखाय जों दिनै जयग अखन्त होदों जाहाथे मुलुगाबो सान्ति जायो मुलुग सान्तियानो जोंनि सान्ति गोजोननाय आं बेखौनो बुंबाय आरो बेखिनिखौनो गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम।